हाय लोगोफोर, आंनि यूट्यूब चेनेलाव नोंथांमोनखौ फिन खनसे आरोबाव बरायग्रोनानै लानाय जाबाय। आं भिडिअ लाबोनाया बेनि थाखायनो भिडिअ लाबोदों आरोना, जोंनि एक्स एनडिबि रनसन सार एबा डियार नाब्ला सारनि सेम बिथाङा फिन खनसे आरोबाव मानो जेलाव थांफिननांगौ जाखो साननाया गाहाम। जोंनि गेजेराव मानो बिथाङाबो सासे सादानगिरिमोन, सिगनेटरिमोन। बिथाङा मानो सिगनेटरि जानानैबो मानो जेलाव थांफिननांगौ जाखो, मानो पिस एकर्डखौ खालामखो। बिथाङाबो मा पिस एकर्डनि सिगनेटरिमोन, मिथिबाय। अब्ला बिथाङा मानो जेलाव थांफिननांगौ जाखो। ओमफ्राय जोंनि बिटिआर सुक्तियालायनो मा थामथि गोजोन गोरोबथा पिस एकर्ड। थामथि गोरोबथा पिस एकर्डआ मानो दिनैनि दिनाव मानो जाखो, बेनोमोन नामा जोंनि मा थामथि गोरोबथाया। बिथांखौ जेलाव सोग्रायालाय सोरथोमोन? जोंनि बर' मानसियानो दं, मिथिबाय। जोंनि बर' मानसियानो दं बिथांखौ जेलाव जोबनानै दोननो। बिथाङा जेलाव जोबजानानैबो मा जोंनि बर' हारिनि साननानै बिथाङा नोरजिया जालांगासिनो दङ। बिथांखौ जेलाव सोफिननायनि दायनिगिरियानो प्रमदजों गबिन्दजों, मिथिबाय। बिसोर सानैनि साल। जोंनि बर' हारियालाय मा गुबुन हारिजों फानजाबाय? जोंनि बर' हारिया गुबुन जाथिफोरजों फानजानायसो। जोंनि बर' हारियानो गुबुनजों मा नाख्रेब जागासिनो, आरो फारसेजों जोंनि बर'आनो बर'खौ फानदों, मिथिबाय। जोंनि बर'आ बर'खौ फानदों। अब्ला जों बर'आलाय सोरथो? नों आंआनो। गबिन्द आरो प्रमद, खोनासं, नोंसोर सानैनि दिना फैगासिनो दं। नोंथांमोना गावसोरनि गादिखौ लुगैनानैनो बै समाव मा बुंनायमोन, गोदै मा बुंनायमोन, लेक्सारार मारिनायमोन नोंसोरो, मिथिबाय। लेक्सारार। दिनैनि दिनाव बेखौनो बुंनो सानो, नोंसोर सानैबो गादिनिफ्राय ओंखार रिजेन हो। मा मोनथों नोंसोर, मा मोनखो? बै समाव नोंसोर मा जों रायज्लायगासिनो दंमोन होननानै मा बिमा खर'नो बुंबाय थानायमोन। दालाय मा रायज्लायनाया बेनोमोन नामा नोंसोरनिया? जेलाव सोफिननो हानायनि थाखाय रायज्लायबाय थादोंमोन नामा नोंसोरो सरकारजों? नोंसोरनि बिटिआर सरकारा, इउपिपिएल सरकारा मा जोंनि एक्स एनडिबिफोरखौ जेलाव सोनानै जोबथेसालियाव दोनबाय थानायनि थाखाय बे सावरायबाय थादोंमोन नामा नोंसोरो? गिदिर मानसिफोरजों। खोनासं, जायफोरा हिंसा खालामो बे हिंसा खालामजाफिनखागोन उनाव। जायफोरा नायनो बाजादों बिसोर उनाव नेक्स्टआव नायनो बाजाफिनगोन, मिथिबाय। खौसे जाब्लासो अब्लासो जोंनि बर' हारिफ्रा खौसे जा, अब्ला रावबो हिलायनो हाया। नों आंआनो खौसे जायाबा बेयो गुबुन हारिफोरजों गादब जागोन, जाखादोंखा खौसे गैयिनि थाखाय। प्रमद आरो गबिन्द जोलैनि हांगार। नोंसोर सानैया बर' हारिनि मा जोलैनि हांगार। नोंसोर सानैया बर' हारिखौ फाननानै जागासिनो दं। नोंसोरनि दिना बारा गोबाव गैला, मिथिबाय। मोजांब्लासो मोजांलै, नोंसोर सानैया होजागोनबो हख्लायजागोनबो नङाबा रायजोफोरजों। आं हारसिं जाना बुङाखै, रायजोनि थाखायसो बुंदों आङो जानानै।
नोंसोर जानाया मालाबा समाव रायजोफोरजोंनो हख्लाय जागासिनो दं। जागोनबो नायबाय था। बाराद्राय जे खालामबाय थानाया नोंसानिया बारा लास्टिं जानाय नङा मोनथिबाय। नेक्स्टआव आरो खोनासं हांगामा जागोन मोनथिबाय।